My dear friends, Gospel of Matthew, chapter 11, verses 28, we read. आंनि लोगोफोर जों गाहाम बाथ्रा माथायाव फरायबा मोनगोन chapter 11, verses 28. chapter 11 verses 28 आवहाय Come to me, all those who are weary, heavy burdens, and I will give you rest. आंनियाव फै ओ मेंनाय सुबुंफोर आं नोंसोरखौ जिरायहोगोन. The Lord is inviting us. इसोरा जोंखौहाय लेंहरदों. And as that I am the director of the Divine Retreat Center KHETRI. फादारनि जानानै इसोरा जोंखौ लेंहरदों. जेरै फादारा डाइरेक्टर. We are inviting you to come for a Bible convention, Boro Bible convention. फादारा नोंथांमोनखौ लेंहरदों मोनसे बर' बाइबेल कन्वेन्सननि थाखाय. That will be in the month of September. आरो बियो जागोन सेप्टेम्बर मासावहाय. September 19 to 22. सेप्टेम्बरनि 19 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम. Beginning on Friday and ending on Monday. शुक्रबाराव जागोन समबार लागै जोबहैगोन. That is a puja holidays. आरो बे टाइमाव जोंहा फुजा बन्द मोनगोन. Let us all come, all the Bodo Catholic communities. Let us come and receive the blessings of God. फादारा गासिबो बर' केथलिकफोरखौ हांख्रायहरदों फैनो थाखाय. And our archbishops, bishops, and many others will be there for celebrating Holy Mass. आरो बे रिट्रिटआवहाय जों लोगो मोनगोन आर्च बिशप आरो बिशप्स आरो गोबां गोदोर थाखोआव थानाय मानसिफोरखौहाय. And Brother Deimalu, as the famous preacher, he will be there together with us to preach the word of God. आरो आबौ दैमालुआबो थागोन जोंजों लोगोसे जोंखौ. One of the famous preachers of the Vincentian congregation from Mumbai is coming to lead this convention. सासे भिनसेन्ट कंग्रेगेशननि मुंदांखा इसोरनि बाथ्रा फोसावग्रा बिथाङा बे बर' बाइबेल कन्वेन्सनाव फैगोन. It is a time of listening to the word of God. बे मोनसे इसोरनि बाथ्रा खोनासंनायनि सम. It is a time to receive the blessings to our families. बेयावहाय जोङो जोंनि न'खरनि थाखाय जोङो आशीषबो मोनगोन. Let us come together. जों बयबो फै. Receive the blessings of God. इसोरनिफोरखौ जों लानि. Let us not forget the dates, September 19 to 22. जोङो डेटखौ गोसोआव लानि, थारिखखौ गोसोआव लानि. सेप्टेम्बर 19 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम. Praise the Lord. इसोर बाख्नाय जाथों. Praise the Lord. जिसु बाख्नाय जाथों. Dear friends, we are inviting for a special Bodo Bible convention in Divine Retreat Center KHETRI. अनजाग्रा लोगोफोर बे समावहाय खावलायदों मोनसे स्पेशल बर' बाइबेल कन्वेन्सननि थाखाय. In Divine Retreat Center KHETRI. डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रियावहाय. And September 19 to 22nd. सेप्टेम्बर फैगोन मासनि 19 निफ्राय 22 तारिखसिमाव. Remember, September 19 to 22nd. गोसोखां सेप्टेम्बर 19 निफ्राय 22 तारिखसिमावहाय. That is a puja holidays. We get free time and I invite you. Let us come and receive the blessings and healings of God. बे समावहाय फुजानि बन्द, बेनिखायनो खावलायहरदों साफ्रोमबो फैनानै इसोरनि अननायनि बोरखौ मोननो थाखाय. This is specially meant for the Bodo community. बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां सम आरो खाबु होदों. And one of the famous preachers of the Vincentians. आरो सासे मुंदांखा इसोरनि बोसोन फोसावग्रा from Mumbai Retreat Center. Vincent Congregation मुम्बाइनिफ्राय फैगोन. And he is coming to lead the convention together with us. बिथाङानो बे प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय जोङो फैगोन. And Brother Deimalu and many other famous preachers will be joining with us. आरो बे प्रग्रामावहाय ब्रादार दैमालु आरो गोबां फोसावगिरिफोरबो फैगोन. It is a time of blessing. बे समावहाय जोंनि बोरनो मोननो गोनां. It is a time of healing. बे समावहाय जों सोखाजानायखौ मोननो हागोन. Let us come. जोङो फैनि and receive the blessings of God. आरो इसोरनि बोरफोरखौ जों नाजावनि. May God bless you. इसोरा बाख्नाय जाथों. इसोरनि बोरा अरायबो नोंसोरजों थाथों. खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर. दिनै जों बे डिभाइन केथ्रि रिट्रिट सेन्टाराव जोङो जाय जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय मोनसे प्रग्राम एबा रिट्रिट, बे रिट्रिटआव जोंखौ दैदेनगिरि मानगोनां जोंनि फादार थमास बिथाङा दिनै बे डिभाइन रिट्रिट सेन्टारनि डाइरेक्टर आरो बिथांनि मोजां नाजावनाय अननायजों जोंनि नैबे हाबाफारिया मोजाङै मोजां जादों. गोबां फोथायारिफ्रा बे जायगायाव इयुथफ्रा गासै more than 200सो फैदोंमोन आरो बे 200सो फोथायारिफोर जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव गोबां सोखाजानायफोर, गोबांथार जिउनि सोखाजानायफोर मोन्दों. आरो बिनि गेजेरजों दिनै आरो फैगौ जोङो फुजा बन्द सेप्टेम्बरनि 19 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम मोनसे गेदेर प्रग्राम लागोन. जे बे समाव आर्च बिशप जन मलासेरा आरो बम्बेनिफ्राय आलासिफोर आरो जाय
गोबां आलासिफोर बे जायगायाव फिसोरफा फैगोन आरो बे समाव गोबां साखा जानायनि आरो गोबांथार इसोरनि अननायखौ मोन्दांथि मोननो थाखाय नोंथांमोना बे जायगायाव फैनो हागोन दा बे समाव जोंनि गेजेराव जाय बिथां जोंनि गेजेराव अल बर' काथलिक एस'सियेसननि प्रेसिडेन्ट बिथांनावबो सोंनो सानदों बिथाङा दिनै जों गासै साफ्रोमखौबो बे जायगायाव लेंहरगोन आरो गोबां फोथायरिफ्रा बे जायगायाव फैगोन होनना नोंथाङा मा सानो फैगौ 19 तारिखआव सेप्तेम्बर 22 तारिखनि प्रग्रामखौ नोंथाङा माबायदि आसा थियो एसे अनना बुंनो हागोन ना गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों फैगोन सेप्तेम्बर दाननि 19निफ्राय 22 तारिखसिम जिथुनाखि मोनसे अल बर' काथलिक एस'सिएशननि गेजेरजों डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रियावहाय मोनसे स्पेशल बर' बाइबेल कन्भेन्सन खुंनो थांगासिनो दङ बिनि थाखाय गासैबो अनजाग्रा आइ आफा बिदा फंबाय जोंनि बर' काथलिक बिथांमोनजोंखौ बे जायगायाव फैनानै बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो बे प्रग्रामावहाय जोंनि बे प्रग्रामखौ दैदेनलांगोन मोनसे डिभाइन रिट्रिट सेन्टार बेबायदिनो खेत्रिल' नङा मुम्बाइआवहाय मोनसे सेन्टार दङ बिनि डाइरेक्टरा फैगोन मुंदांखा बिथाङा इसोरनि बाइबेल बोसोन फोसावनाया आरो बे प्रग्रामखौ हेफाजाब होफैगोन आरो बेवहाय मिसाबुलि बावफैगोन बिथांमोना आर्चबिशपनि आर्चबिशप जन मुलासिरा आरो गोबां बिशपफोरबो फैगोन आरो गोबां मेलेमजिबि गेदेर गोलाव बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन बेनिखायनो बे समावहाय आं मिथिहोनायजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनखौ आरोबाव खनसे गुरै खावलायहरनाय थाबाय जाहाथे जों इसोरनि बोरखौ मोननो थाखाय जोङो साफ्रोमबो फैनानै बेवहाय बाहागो लानि आरो जों गाव गावनि जिउफोरखौ जों सोलायनि आच्छा बे प्रग्रामा अनलि इयुथफोरनि जागोन ना गासै जोंनो गासैबो बोराइ बेन्थ सेंग्रा सिख्ला गासैबो ज' जेनेरेल जानो हागोन बे प्रग्रामा अनलि इयुथफोरनि थाखाय नङा बे प्रग्रामावहाय जों गासैखौबो हांख्रायदों बेनिखायनो आं बुंदों आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन जोंनि न'खरनि गासैबो साफ्रोमबो बिमा बिफा गथ' गथाय जेसेबां दं जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा जिउआव सोलायनायखौ लानानै गोजोननायखौ मोननो लुबैदों इसोरनि बोरजों लोगोसे जिउआव आवगायनो नागिरदों एबा गावनि थांखिफोरखौ जाफुंसारनो नागिरहोदों बिथांमोन साफ्रोमाबो फैनानै बेवहाय बाहागो लानानै गावनि जिउखौ आनजाद लानानै इसोरनि बोरजों लोगोसे आवगायनायाव माबायदिहाय जोङो उथ्रिनो हायो आवगायलांनो हायो डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायो बेखौ जोङो मिन्थिनो हागोन आच्छा बे प्रग्रामाव दि फैगौ बे फुजा बन्दनि समाव अनलि काथलिकफोरल' ना गुबुन डिनोमिनेसन एबा गुबुन धोरोमनि सुबुंफ्राबो गाव गावनि देहानि साखा जानायनि थाखाय एबा जिउनि साखा जानायनि थाखाय न'खरनि जेंनाफोरनि थाखाय बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन नामा बेवहाय मस्ट वेलकाम जों साफ्रोमखौबो खावलायो जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा इसोरनि अननायनि बोरजों आवगायलांनो नागिरदों बेवहाय जोंनि अकल बर' काथलिकल' नङा गुबुन डिनोमिनेसनफ्राबो फैनो हायो एबा गुबुन धोरोमनि सुबुंफ्राबो फैनो हायो बेल' नङा गुबुन हारिनि बर'नि अनगायैबो गुबुन हारिफोराबो फैनानै बेवहाय बाहागो लानो हायो बेनिखायनो बेवहाय गोबां सुबुंफोरनि थाखाय गोबां हारिफोरनि थाखाय बेबायदिनो प्रग्रामखौ खुंलांबाय थानाय जायो बेवहाय जोंनि अकल बर'ल' नङा बेवहाय 9था जातिनि भाषायावहाय रिट्रिटखौ खुंलांबाय थानाय जायो बेनिखायनो बे समावहाय आङो गुरै खावलायहरदों जायफ्रा गोसो गुदुं इसोरनि अननायनि बोरजों जिउआव आवगायलांनो नागिरदों गावनि थांखिफोरखौ जाफुंसार होनो नागिरदों बिथांमोन साफ्रोमखौबो खावलायदों जे जोङो अकल काथलिकल' नङा गुबुन डिनोमिनेसनाबो फैनायाव बेयाव खुनु हेंथा गैया एबा खुनु बेबायदिनो जोबोद गोजोन्थाव अब्ला जों बे समाव अनजायग्राफोर बिथाङा जेरै जोंनियाव माखासे बिबुंथि लाखिबाय आरो बेजों लोगोसे बे धोरोमनि गुबुन धोरोमनि खाथिनि एबा गोजाननि जेखि डिनोमिनेसन सुबुंफोरा माने बेहाय फैब्लादि काथलिक जानांगौ बे नङा जोंनि फोथायनायजों जों इसोरनि बोरखौ मोननोसो फैगोन बेखौ लानानै जों साफ्रोमखौबो खावलायबावनानै आंनि बे JPM मिनिस्ट्रिनिफ्रायबो हामबाय होनानै लोगोसे आरोबाव जोंनि बे मानगोनां फादार थमास लोगोसे गासै फादारफोर बिथांमोनखौबो हामबाय होनानै दिनै जोंनि बे सोंनाय मोगा मोगि खालामनायनिफ्राय फोजोबबाय गोजोन्थों